बरिया जादु नालु जादु हाबाब फिसा मानो बिदि नांलायबाय थायो नोंसोर सानफ्रामबोलाय हाबाब मानो सानफ्रामबो फिसाला नांलायबाय थायो नोंसोरलाय बिदि होनबाय था आंखौबो लागोनब्रा लाबायानो था जिखुनु आरो रायजोदोसो नोंखौ लालायबा मोजां खालामदा खेबनैल' सानसोगोन खेबनैयाव जुदि जायाबा केन्सेल बाजै थागिरजों बाजै थागिरजों था हायो ओरै खाथबना लाबोब्रा नों जेनेबा दैखरनिफ्राय माइरं सुनानै लाबोदोलायनो रुवाथि बायदि सुनबाय लां मानो एसे गोजान थांगोन फैलै इमान गोजान नङा रिजि साइजाथ' हाबाब फिसाला नोंसोर मानो नांलायबाय थायो मा दावराव जाबाय थायो फालायल' होनना बुङो फालायसो बाल नङा बाल दयो केनसेल रेजेक्ट जादों इयाव हाबाब फिसाला नोंसोर मा दावराव जाबाय थायो फालाय होननाल' बुङो रेडि नङा साबनाय नङालै डाइरेक्ट दरा खर' जेनेबा फिसालायाव दं आरो मिथिबाय इयाव दै आया फिसा लागो नों बेयाव दङ ना सानना लागोब्रा रेडि एक्सन एकदम कारेक्ट बाजै नैनिफ्राय नैयाव फैनानै होनफैदों हाबाब फिसाला नोंसोरलाय मा नांलायबाय थायो रेडि एक्सन काम नों फैबाय दं जाहैदों दे नेक्स्ट आंनो एकदम इयावनो दं भिडिअ बानायबाय दं नों नायफैग्रा मा जाबाय दं नैसिम फैबाथाय नों थागोनथ' नै ओइथिं नाय बेनिफ्राय ओरै होन आंखौबो नायफैदो ओमफ्राय ओरै थाङो नै माबा भिडिअ लाबाय दं ना नै एकदम र' इयो जोबबालायगोन आं खोनादों नों जायगा थाबाय थालायावनो रेडि एक्सन Oh my god. Hi guys. 10 जनाव सासेल' सेलेक्सन जाबाय 10 जनाव सासेल' सेलेक्सन जाबाय बुरिनि थाखाय खाथियाव लानानै होबाय नैबे मेन बुरि जाहैगोन बिमाया बेनो हाइस एकदम टप अके गाइसफोर अके